हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे गोदान इन्टारेस्टिं फेक्ट्सनि भिडिअ लानानै फैलायबाय बे नोंथांमोना गोबां मिथिनो मोनै खोथा मिथिनानै मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनि सिगां अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो सापर्ट खालाम आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामनानै हो भिडिअखौ जों जागायनोसै फेक्ट नाम्बार 1 नोंथांमोना मिथिगौना बे डायनासरा गोदो बुहुमनि मोनफ्रोमबो खना खनला दंजोबोमोन माने गासैबो बुहुमावनो गोसारनानै दंमोन दानि मुगायाव बुंनो थाङोब्ला दा जोंना मोनस्नि कन्टिनेन्ट जाबाय बुहुमाव एशिया इउरप आफ्रिका बिदि मोनस्नि बेयाव जोंना एन्टार्कटिका मुंनिबो मोनसे कन्टिनेन्ट दं जेराव सुबुं अनजिमायाबो जोबोद खम जोबोद गुसु जानायनि थाखाय बेहाय जोबोद खम नाथाय बेयावबो डायनासरा गोदो थायोमोन माने डायनासरा जोंनि दा बिटिआर बेयावबो थायोमोन दा डायनासरफोरनि रोखोमा गोबां फिसा फिसाबो दङमोन बेनिखायनो बेफोरनि फसिलखौ जों मोनजोबनो हाया बेफोर मिथिंगाजों लोगोसे गोरोबलांबाय नाथाय डायनासरा बुहुमनि हर एक खना खनलायाव थायोमोन गोदो फेक्ट नाम्बार 2 नोंथांमोना मिथिखागौ कि डलफिना एसे गुन गोनां ना होननानै माने गुबुन नाफोरनिफ्राय सियानसिन आरो गोबां खोनानो मोन्दों जानांगौ नोंथांमोनाबो कि डलफिना मानसिफोरनि जिउ रैखा खालामो होननानै बेबादिनो डलफिनखौ आमेरिका आरो इउएसएसआरनि गेजेराव जेब्ला दावहा जादोंमोन कल्ड वार इउएसएसआर माने सभियेट इउनियन दानि रासिया आरो भियेटनामनि दावहायाव बिसोरखौ ट्रेनिं होनानै डलफिनखौ ट्रेनिं होनानै बे बमफोरखौ डिटेक्ट खालामनो बाहायनाय जादोंमोन बिसोरखौ वाव इट्स अमेजिं फेक्ट नाम्बार 3 नोंथांमोनाथ' मिथिखागौ जानांगौ बुहुमाव बेसेबां सुबुं अनजिमा दं आरो सिगांनि भिडिअआवबो आं बुंखाबाय बुहुमाव बेसेबां सुबुं अनजिमा दं माने 700 करोड़ सुबुं अनजिमा दं जोंनि बुहुमाव 700 करोड़ नोंथांमोना मालाबा सानफेरदोंना बे दाउआ माने चिकेन जायखौ चिकेन होनो जोङो माने लकेल बयलार बेफोरखौल' होनदों दे बे दाउस्रि दाउब' बेफोरखौ होनाखै दाउखा बेनि अनजिमाया बेसेबां नोंथांमोना मालाबा सानफेरदोंना बेनि अनजिमाया जाहैबाय मानसिनि बुहुमनि टटेल सुबुं अनजिमानिख्रुइ 3 गुन बांसिन माने 2,100 करोड़ बे दाउनि अनजिमाया फेक्ट नाम्बार 4 नोंथांमोना बे पाबजिनि पचिंकिखौथ' मिथिखायो जानांगौ मानो मिथिया जानो एथ' फेमास बे जायगाया नङा होमबा लोगोफोर बे जायगाया रासिया हादराव दङ बे जायगा पचिंकि मुंनि जायगा बे रासिया हादराव दङ बेवहाय नोंथांमोना थांनो भिजिट खालामनो फैनो हागोन बे हटेलफोरबो दङ ट्रेभेलारफोरनि थाखाय मानसि थांनो थाखाय मालाबा भिजिट खालामनो थांनो हागोन नोंथांमोना बेहाय फेक्ट नाम्बार 5 नोंथांमोना मालाबा सानफेरदों नामा बुहुमनि गिबिसिन मबाइलखौ माबे कम्पानिया दिहुनदोंमोन बा बुहुमनि गिबिसिन मबाइला माबे कम्पानिनिमोन नकिया ना सेमसां ना आइफन ना ब्लेकबेरी बुहुमनि गिबिसिन मबाइलनि कम्पानिया जाहैबाय लोगोफोर मटर'ला बे कम्पानिया बुहुमाव गिबिसिन मबाइलखौ दिहुनदोंमोन आरो बेनि डिजाइना बेबायदिमोन मटर'लाया बुहुमनि गिबिसिन मबाइल दिहुनगिरि कम्पानि लोगोफोर बे फननि मुङा जाहैबाय डायना टिएसि लोगोफोर आरो बेखौ मटर'ला कम्पानिया 1983 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय दिहुनदोंमोन आरो बे फननि मोनसे खोथा मिथिब्ला नोंथांमोना शक जागोन बे फना फुल चार्ज जानोब्ला 10 घन्टा सम लायोमोन 10 घन्टा आरो बेखौ लोगोफोर जों टाच स्क्रिनखौ होनाखै दे माने गासैबो मबाइल फननि बिथोराव बे गिबि खेब दिहुनजानाय फन टाच स्क्रिनखौ दिहुननाय कम्पानिया मटर'ला नङा बे गुबुन बेखौ नोंथांमोना उननि भिडिअफोराव मिथिनो मोनगोन लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो नोंथांमोना बेबायदि इन्टारेस्टिं फेक्टनि सायाव भिडिअ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै ला आरो नोंथांमोननि गेजेराव फिन बिदि भिडिअ लानानै फैफिनगोन टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर